खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मोजाङै मोजां देहा फाहामसालिनिफ्राय न'आव सफैबाय। मख'नो गोनांदि थांनाय 21 मेनिफ्रायनो गुवाहाटीआव थानाय आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव दिपेन बर' बिथाङा देहानि फाहामथाय लागासिनो दङमोन। बिथांनि देहाया गाहामाव फैनायनि थाखाय मैया 25 मेनि मोनाबिलियाव डक्टरनि बिथोनजों मोजाङै मोजां देहा फाहामसालिनिफ्राय न'आव सफैबाय। दायो बिथांखौ गोबाव सान दिदोमै मोजाङै न'आवनो थाथ'नो थाखाय डक्टरा बिथोन हरदों। बर' फरायसा थामहिनबा बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब फोसावदों। AHSACआ बिथोन फोसावदों। बर' बिजोंनि फरायसाफोरा बर' बिजोंजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023-24 निफ्राय आर्ट स्ट्रीम HS फार्स्ट इयार थाखोखौ फरायनो होनाय जाबाय। आसामनि गोजौसिन गेजेरारि सोलोंथाइ गौथुमा बे बिथोनखौ फोसावना होयो। HS फार्स्ट इयाराव बर' बिजोंजों फरायनो हानाय आयदाफोरानो जादों फारियै हिस्टरि, जिअग्राफि, एजुकेसन, लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, पलिटिकेल साइन्स, इनभाइरनमेन्टेल एजुकेसन, मेथामेटिक्स, स्वादेश आथियान। एन्टि कराप्सननि जेयाव फिन सासे लाटमन्डल खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव आसामनि एन्टि कराप्सननि गोख्रों एक्सन। खामानि मावनायनि मुङाव लाटमन्डल उतपल खेमफ्राया 8,000 रां घुस लाबाय थानाय समावनो आसामनि एन्टि कराप्सननि हानजाया लाटमन्डल बिथांखौ हमो। तामुलपुरनि नाग्रिजुलियाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे बे जाथायजों 3 गान्जा फालांगिरिफोरखौ हमदों। खाजानाय 3 गान्जा फालांगिरिफोरखौ राजुकुमार ब्रह्म, पवन बिश्वास आरो सासे आइजो होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय नाग्रिजुलि पुलिस बादानि पुलिसनि सिबनायाव 70 किल'ग्राम गान्जा हमनो हायो। लोगोसे 3 गान्जा फालांगिरिफोरखौ हमो। नाग्रिजुलि पुलिसनि उफ्रा बिबानगिरि लालसन आलीनि दैदेननायाव बे गान्जाखौ हमनो हायो। उदालगुरिनिफ्राय तामुलपुर फारसे गंसे मारुति काराव 3 गान्जा फालांगिरिया लाबोबाय थानाय समावनो हमजायो। SI जन्मनि राभानि सोमोनांथावै थैनायनि न्याय मोननांगौनि दाबिजों उदालगुरिनि खैराबारियाव आरसुनि हानजा सुरनाय। दुलाराय राभा फरायसा आफादजों लोगोसे राभा हारिनि गुबुन गुबुन आफादजों जयै SI जन्मनि राभानि सोमोनांथावै थैनायनि जाहोनखौ लाना आरो थार बिजिरनायखौ हास्थायनानै लेन्थ्रियै गोबां बायदि हाबाफारि सरकारनि बेरेखायै लाबोनायनि उनाव खैराबारि दखरा राभा फरायसा आफादनि बानजायनायाव SI जन्मनि राभानि थैनायनि थार जाहोन आरो न्याय मोननांगौनि दाबि दैखांना खुद्रिसारनाय हानजा सुरनाय हाबाफारि बानजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।